बेसे गरमथाय माल टाउन सहरफोरावसो एसि रुमाव आरामनो गुसु गुसु थानो मोनो औहाय जोङो गामियाव थायै थायैनो बुरिलांसै औहाय बेनोथ' गरमाव दख'ना गानै गानै थानोसो बानाय मोनो आयु हनै बे मैना नङा होनलाय नोंगौथ' आरो आयु मालाय कलेजाव फरायना फैनानै इंलिस गोरोंथार जाबायदां आयु लोगोखौ मानो माथो लोङासै लेखा गोरों जानायखाय जोंखौ बाबाय खोमाहाय ओइ मैना जोंखौ सिनायासै কি প্রবলেম মাই নেম ইজ সরলা দিস ইজ মাই সরলা রানী সূত্রধর